दाखालि हरफा जाथारसिगौमोन नामा नोङो? हांनायखौ जागोन ना जाया? हांनायखौ जागोन ना जाया? दादा जाबा जागोन। ओइस ओइस ओइस, दादा जाबासो जागोन जालायबो। बरिया जाखाबाय नै, बरिया हांदों, जाखावनोसै दा। लोगोफोर, मैया माने खेला गेलेनानै मोनबोनाय दाउखौ दायो हांबाय। मासेखौ फ्रिदोम होनानै हरबाय आरो ना, फ्रिदोमा जानो लुगैदोंमोन नालाय। ओमफ्राय बिस्रानो मासे हरबाय, जों मासे हांजाबाय। नै आसोला जोंना होथारदोंमोन एन्थनिया खुबैनाया। माथामसो मोनबा मोजां जागौमोन, माथाम माब्रैसो, मानैल' मोनबोबाय। दा मोनायाव खुबैहैबावनांगौ र'। फुटबल क्रिकेट खुबैनायाव मोनदोंमोन आरो ना, क्रिकेट बल खुबैनायाव गिलास खुबैख्लायलायनांगौ। बरिया जाखाबाय नै, बरिया हांदों, जाखावनोसै दा। ओइ हिरामुनिया दासो फैदों। फ्रिदोमा मासे लांबाय बाला, दिनै मोनायाव आं गैयियाव खावनानै लांलायबावो। आं एसे आराम मोनबोदों, बल खुबैनानै गिलास खुबैख्लायनानै लांबाय आरो बिसोरो बिदाजों गावजोंल' जाहैबाय। आंनो मानो लाबासि नोङो? हो, जागोन नोङो हांनायखौ? हा, हांनायखौ जागोन ना जाया? हांनायखौ जागोन ना जाया? दादा जाबा जागोन। ओइस ओइस ओइस, दादा जाबासो जागोन जालायबो। लाजिथारबाय आं। ओइ जोंना जाहांबायानो, बरिया जाहां जाहां जाथारबाय। लोगोफोर, नै मोनजाथारसिगोन। हांनाया ओरैबायदि सलिड जाखाबाय। जों बेहाय खुनु माने मस्ला मस्लि जेबो होआखै आरोना, रेड चिलि टेड चिलि जेबो होआखै जोङो। ओरैबायदि बरिया, बिखा बिबु आमायथु गासिखौबो हांजोबदों, आथिं आइला, ओरैबायदि गोथाव जायो। नै अरखिया रोहो रोहोखा। ओमफ्राय नैबे बानलु देनानै लाखाबाय, नै बानलु गोथां, सामब्राम गोजा देबाय आङो, ए माबा सामब्राम गोजा देदोंलायनो, सामब्राम गोजा हानानै लाखाबाय। दायो बरिया लगायनानै जानोसै आरो। दोरैनोसो जायो। ओद नों मोनजायालै, नोंहा जाखांखाबाय, नोंनो होआ दे। नों जायाबालाय? दादा जाबा जागोन। नों दादा जायाबा जाया? फ्रिदमा जायानो, जाया दा फ्रिदमा? जाया दा? माबोरै जागोन होनलाय? नाम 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 नाम। बा, हनै गोलैबायमोन। नै लोगोफोर, जों दायो सामब्राम हानानै लाखाबाय, ओमफ्राय नै दाउआ हांखाबाय, बरिया लगायनोसै जोङो। लगा। बैयाव गोजाननिफ्राय लाबोना। लगा होनखादों। माखा? लगायनाय जाया। लगायनाय जायानो। बेनोथार दै। हगारलाय दादा। गुदुंथार बाल। गुरु नायला गुदुंथारला। बेयाव दोनथ'। बे खामफ्लायाव दोन। नै बिलाइखौ दोनथ' र'। बानलु होबाय, सामब्राम होबाय, बानलुआबो नोगोर गोसाखा। सेसमनि जानो हाला। ओरैबायदि बानलु गोसा होखादों। हा? गन्थंजों खुदै गलायनाय आरो। वाव। र' संख्रि नांदोंना नाङाखै टेस्टिं नायनां। ओमफ्राय बेनो हिरानो बेलेग दोनखाया, बे जानो हागोन बियो। फुनजोब्बायानो। आइदै। नोंनाव बे औ जागोन दे। दुन्दिया मोनसे दंबावोनो, नांबावगौबा ओइ दोनहर ओइ। थ' लोगोफोर, दायो आङो माने हाबानि खामानि मावनो दंफैलायो आरोना, मन्थनि हाबानि खामानि मावगासिनो दङ। जाथ'वाखै आरो हाबाया साननैसो उनावनो सिन्दुर थुनो मोनसिगोन आसोला। सिन्दुर थुनो मोनथारसिगोन र' नोंथांमोननो देखायगासिनो आङो। नै गेद्दायाबो लाथारसिगोन बारा गोबाव गैला। बबेनि होनदोंमोनलाय नोंना गोसथोनाया? हा गावनि गोसथोनायखौनो बावलायलायो। बवा गावग्रा लानानै फैलायदों माथो नोंलाय। बबेनिफ्राय लाबोनाय? हा हरलाय गावग्राखौ हरलाय, गावनायनां हरलाय, हरब्रा गावनायनो। जाहांबाय एसे जोंना खामानिया आवगायहांबाय। अखायासो डिस्टार्ब होगोन नामाथाय। मन्थ ओंखाम गोखाम जादोंमोन नामा नोंलाय? ओंखाम जायाखै फाग्ला, बोथोरा साफासो जासिगोन दा साननैसो। माबा लोखि फुजानि थाखायसो अखा हाबाय थादोंमोन ना। आदसा आदसा, होद एसे जमरा जानाव फन खालामहर। बिदिबा बोरै जानांगौ जाखो? अखा हाबाय थाबा हाबायाव खस्थ' मोनगोन ना रायजो राजाफ्रा संनाय खावनायफ्राव। सान्दुङा दुङाबाथ' जारलायानो जागोन। खामानि मावगासिनो दायो। आसोला दाखालि हरफा जाथार माबायाव दुर्गा फुजायाव हरफा जाथारसिगौमोन नै इयो। नंगौ दा? दाउलायथाय नोंसोर माला मोनजागोनथाय दाउलायथा नायबावला। नै मादैया बिसिना मन्थनि बिमा आरो मबाइल नायदों नै मबाइल। मबाइल नायदों। फांसन बोरै थाङासै नालाय आङो। बोरै मोनदों बिहामजो मोननानैलाय? बिहामजो मोननानै औ, मालाबा गोसोफोरखौ? दुखु, मालाबा मोजां बिदि सानदों आरो। बिदिनो आरो बिहामजोनि ओंखाम संनाय मोनजाबासो एसे मोजां मोनसिगोन। औ, दा मोनजाथ'वाखै नालाय। सिख्लासिन जाबावसिगोन आरो ने। दे माबा दे ओमफ्राय देखायगासिनो र' बिथिजाय दाउ गोदादोंनो। मा दाउ गोदादोंथाय बिसोरो? लागाव अबिनाससो माथो। जाजोबाय जों मैया मोननाया। मैया मोननाया हांनानै जाबाय जों हालांजों आंजों। मासे लांबाय आदैया, आदै अंलाया। एसे नायखोबा नायसाबो। माखौ? मबाइलाव नायखोबा। ओरैजाय ना मबाइलथिं ओइ। र' नायखोनांगौब्रा एसे मोजां मोजां। आंलाय लागाव लागाव नोंलाय माबेसे मोनखो? बहा मैया नुवाखै दा आरो नोङो ना भिडिअखौ नायाखै दां मैयानिखौ गेलेनाया? दा थांबावला गेलेहैनांगौब्रा दा। र' खामानिखौ मावनानै लाग्रोसै जोङो, खामानि मावनांगौ दङ। अखायानो डिस्टार्बथार। मन्थ'आ ओंखाम गोखाम जादोंनो बियो, ओंखायनो हाबायाव बेना अखा हानो नागिरदों। एबारनिफ्राय जानाङा नोङो ओंखाम गोखाम। नै एकदम सेंग्राफोरनि साबैसे मोनजागोन? सासे सानै साथाम साब्रै साबा सय मेरला मोनजाबावनांगौ दङ हाबाया। नै सोरबाफोर फसन जायोबा लाइक खालामब्ला कमेन्टआव खिन्थाहरदो सोर सासेखौ नांगौ, गोसोम गाननायखौ नांगौ ना गुफुर गाननायखौ नांगौ ना जारेद गाननायखौ नांगौ ने। र' गय जाना लागोनसै ओमफ्राय खामानिखौ मावनोसै। लागाव जाबाय थाब्रा। गोसा गोसा जा। दे दे मोजां माव, मोजां सोलोंना लाखा। दाखालि हरफा जाथारसिगौमोन होनदों नामा नोङो? ओइस। एफा बुरजा खबाय अबे मोनसेखौ नायथ्र' नोंलाय? हाजारसे गाहाम हरो सोरबा सोरबा। आया जायोब्रा मोनथाम मोनब्रै चेनेलखौ मेनेज खालामनांगौआ थेमालि। मोननैल'सो मिथिबावो नोङो। मोनबेसे दं दे आंनि चेनेला? हरफा जाबा खेला बेदर मोनजाथारसिगौमोनलै। नोगोर मोजाङावमोन बिमाबो सिलांबोलायनाय। लेंहराबा मिथिखागोन ना बक्स दामबानो दुब्लिजों बारस'लांगोन आंहा। मोजां जाबायथ' एबार मोजां नुबाय औवा खानायखौ। मोसालाय देलाय मोसालाय खनसेबाव। नुबाय नाफाम सिखावनि खायदाखौ उन जाफ्लानानै खायदा खालायबाय बियो। सेंग्रि सासे नुबानो बारजाब बारजाब मोसानाय। बंस'आनो बिहार लाग्रा बंस' नालायब्रा। बिब'आबो लादों, बिफायाबो साथाम लादोंमोन, आरो दा बेबो बिदिनो आसिरा सोलोंदों। सासे सिख्ला नुबानो 90 डिग्रि सेलसियास जाग्रा। बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो। दाबो बेयो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो, हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै। आंखौ जानला मोनला बिदि दासान मिथिबाय। आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन। आंजोंसो सिथाब सिथाब मोसाबावदों। हायलुरिया मोनथिगौ नोङो, नै बेसो मोनथिगौ। खिन्थु बिनि बेबहारा बारा लेक्सार दाहो दे, खिबु सुग्रा आखाइजों थाव होगोन आं नोंखौ। आंखौ रागा फोजोंदों नोङो। आं नोंनि गोसोनायखौ गोसोथोआखैलै, आंहा दंखायो। आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय, मिथिगौ नोङो। आंहा पाउदार दंखायो। बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो, आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो। गल' गथ' बर' गथ'। जेबो खालामाखैथ' आङो। बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय? नोंल' खब मोजांलै।